गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम जय हिन्द। आं दा बे समाव पमा फोथाराव बेनिफ्राय आं मोनथियामोन पमा फोथाराव सरकारि मेडिकेल दङ होननानै। बेनि सरकारि मेडिकेला गंसे सोरनिबा न'खर बायदिसो ओरैबायदि साफाय बेनिफ्राय गेट बिबार दंलायो। आं दा सिंजों थांनि बेनिफ्राय बेनि डक्टराबो बर' बेनिफ्राय आङो सारजोंबो बाथ्रा सावरायगोन। दिनै एसेबां मोनसे गामियाव मोनसे गामिनि मोनसे सरकारि हस्पिटालखौ एसेबां साफा खालामनानै लाखिदो। मानो होनोब्ला मेनथार मोनसे मेडिकेला साफ साफाय जानांगौनि मेनथार। आरो मेडिकेलल' नङा, जोंनि न'फोराबो जोङो साफ साफाय थानो हानांगौ। जानायनिफ्राय लोंनायनिफ्राय उन्दुनायनिफ्राय न'आ मोजां नङाब्लाबो गोरिबब्लाबो जोङो मा जोंनो मानसिनो साफ साफाया मेनथार। थिग बेफोरबायदिनो ओरैबायदि समायना आंथ' सोंदोंमोन फंबायनियाव आरो बेवहाय जोखोम फिल्मनि दाखुलिदार आरो फंबाय बुलायग्रा बिसोरनो गोजा लोगोफोरा ओरैबायदि समायना। आं सोंबाय आरो फंबाय बे मा होनना, बेनिफ्राय मेडिकेल होनबाय बे आसरित जाबाय। ओरैबायदि साफ साफाय फिसायैनो जोबोर मोजां। ना जिरायग्राबो जिरायग्रा खान्थाल दंफां ओरैबायदि मैथ्रु दंफांबो दंलाय माथो। बेफोरखौ सारान गायजोबो नामा? मैथ्रु दंफां, लिचु, सुमफ्राम सब गायजोबनानै लादो, माने गार्डेन बानायजोबनानै लादो। किटचेन पार्क नै कबिबो गायदों। आं दा सारजों रायज्लायनोसै। बेफोरबायदिसो जानांगौ मोनसे मेडिकेला साफ साफाय। सिमफ्राम फिथाइ दंसै माथो नै, सिमफ्राम फिथाइ दंसै। आङो दा पमा फोथारनि सरकारि हस्पिटालनि सारखौ लोगो मोनबाय, डक्टर सारखौ। सार गाज्रि मोनाब्ला सारनि माबाखौ मुंखौ खेबसे बुंना होजागोन नामा? आंनि नामा डक्टर रेबती कुमार बसुमतारी। डक्टर रेबती कुमार बसुमतारी। ओरैनो आंनि गवालपारा डिस्ट्रिक्ट। गवालपारा डिस्ट्रिक्ट। दरंगिरि। दरंगिरि। सारा बेवहाय बेसेबां बोसोर जाखो? थाना जाबाय आं 13 फायदोंथ'। 13आवनो? 13आव आरो गेजेराव आं बोसोरफोर दङ। बोसोरसे आरो फैफिनदो आरो बेवहाय फैफिनदो। बेनिफ्राय सार आं खोनानो मोनदों बे गामिनि रायजो राजाफोरनिफ्राय बेखिनि मेनटेनेन्स गेटनि फुल बानायनाय बा किटचेन गार्डेन बानायनाय दंफां गायनाय बेनि साफ साफायखौ सारानो मावनानै लाखियो आं खोनानो मोनदों। आं नङा, जेनेबा जोंनि स्टाफा थारमाने खुब इनभल्भ जायो। जेनेबा माबा मोनसे खामानिखौ मावनांगौबा गाव गाव इन्टारेस्ट थायो, जेरै बुङो बिदि मावो थारमाने। बेखायनो बिदि दा हादो आरो लाखिनो। आरो आं हारसिंथ' हानाय नङा ना, सापर्ट गैयाबा। मानो होनोब्ला बे मेडिकेला गंसे न'खर बायदिसो जानानै दङ। मानो होनोब्ला सोरनिबा न'जोंसो सोरनि गिदिर मानसिनि न'खर बेफोरबायदिसो बे मेडिकेला। जोंथ' इयाव थायै थायै बारा मिथिया, डिफारेन्सखौ मिथिया जेनेबा। खिन्थु बाहेरा मानसिफोरा बुङो जेनेबा बरिया नांगौ। मानो होनोब्ला दा आंनि एरियायावबो गोबां सरकारि मेडिकेल दं। मानो होनोब्ला बाहेरनिफ्राय नुलांनायाव सरकारि मेडिकेलानो जोंनिया बेफोरबायदि गोलैना दङ, गाज्रि नुयो। बाहेरनिफ्रायनो गाज्रि नुखायो, अब्ला सिङाव मा जानो हागौ? दा दिनै बे मेडिकेलखौ मोनसे गामिनि पमा फोथार गामिनि मेडिकेलखौ मा जादों बाहेरनिफ्राय नुनायाव गंसे न' बायदि नुदों। अब्ला बे न' बायदि नुनानै जोंनि गोसोआबो मा बेवहाय हाबनो लुबैलायलांदों। बेनि थाखायनो आं सारनिसिम फंनैसो बाथ्रा सोंबाय। बेनिफ्राय सार मेन पावाराबोथ' खम खोमा सार बेवहाय? बारा नङा, जोंहा साबा दं दा। साबाजोंनो सारमोना बेफोरबायदि मेनटेनेन्स खालामो आरोना। लिसु दंफां, सारा लिसु दंफां फिथाइखौबो मोनजाबाय खोमा? मोनजायाखै। सिमफ्रामखौथ' मोनजाबाय। आरो मैफ्रि दं, थाइजौबो मोनजाबाय। हाइब्रिद गोजा सार बेफोरो? हाइब्रिद। आरो बै दालसिनिबो दं, लंबो दं। ओरैहाय आरो बेनिफ्राय सार खान्थाला जों गायनाय, खान्थालाबो बेक साइडआव मोनजाबाय खान्थालखौबो। अब्ला मोनजाजोब्बायानो। बैग्रियाबो? बैग्रिया नङा, दंखायोमोन। बेनिफ्राय बे बिबार गेटआ जों बानायनाय
सारानो माबाफोरा गासिबो जि दं आरो इयाव बानायजोबदो आरो खालि सिगांनि माने इ खान्थालाल' सिगांनि खान्थालाल' बेखौ माने साफ साफाय बानायदो बेनिफ्राय सारा जों दा गासैबो मेडिकेलफोराव मेन जों पाब्लिकआनो जों मानसियानो मेडिकेलाव थांनानै गाज्रि खालामो जुमुदि गारो बा खना खनला जुमुदि गारो माने जों साफ साफायखौ गोबां खम नोजोर होयो आरो लाखियो बेनिफ्राय सारा दा सारनि बेलायावथ' जोबोर मोजां बेवहायथ' जेबो बुंनांगौ गैया दा सारा बेफोरबायदिनो माबायदि साफ साफायनि सायाव जोंनि मानसिफोरखौ मा बुंनो सानो सारा साफ साफाया माने जा मा जायो खिन्थु साफ साफायनि थाखाय गेजेर गेजेर फैबाय थायो जेनेबा गान्धीजिनि जन्म जयन्ती बे समाव साफा खालामनांगौ बेल' नङा खिन्थु जों जुदि सानफ्रोमबो जुदि दैलि जुदि साफा खालायाबा सानसे खालामनानै लाब गैया आंनि एरिया बेनो आरो जेनेबा दैलि रेगुलार जुदि एसे साफा खालामबाय थायो जायगाफोरा साफ सिखोन जायो नङाबा सानसेयाव काभार खालामनो हानाय नङा बेनो आरो दा जोंनिया बेनो आरो ना मायबा मोनसे माबा फैदो गान्धीनि फैदो ना सानसे बयबो ओंखारबाय फट' थिखांबाय होबाय बिराद मावबाय जों नै साफा खालामदो सानसेल'दो जाया ना उनखालि थांबानो नुयो जे जाबाय दा जेरै जोंनि दखानफोराबो दखान एरियाफोराबो गावबा गावनि एरियाखौ साफा खालामनानै मोजां डास्टबिन लाखिबानो सावना होबानो गावबा गावनि जिम्मेदारि दा थिग बेफोरबायदिनो सारा गावनि एरियाखौ माने माबायदि साफ साफाय लाखिदो बेनो जों जेसां हायो सानफ्रोमबो एसे आरो मेनटेन खालामबाय थायो बेमार आजारनि बेलायाव सारा मा बुंनो सानो साफ साफाय बेनो बेमार आजाराथ' बेनिफ्रायनो फैयोना साफ सिखोन नङाबाथ' बेलेग माबा स्किन फैगोन बायदिसिना साफ सिखोनानो मेन आरो हाइजिन न'आनो जा मेडिकेलानो जा जायखिजाया बिथिङावनो जा साफ साफाय गोजोननाय थाबाय सार सारखौ लोगो मोननानै जोबोर गोजोननाय थाबाय सार आरो जोंनिनो बर' डक्टर गवालपारानिफ्राय ना सार डिस्ट्रिक्टआ गवालपारा आरो जायगाया दरंगिरि गोजोननाय थाबाय जोबोर गोजोननाय थाबाय सार